অসম চৰকাৰ মাইনৰিটি ডেভেলপমেণ্টৰ পৰা আমাক 29টা ছুইং মেচিন 3টা পেপাৰ প্লেট মেকিং মেচিন আৰু 2খন ই-ৰিক্সা দিছে আমাৰ বিটিআৰ পৰা আমাৰ অনাৰেবল ইএম ললিত বসুমতাৰী ছাৰ আহিছিল তেখেতক প্ৰদান কৰিলে লগতে মই উপায়ুক্ত হিচাপে আহিলোঁ সকলোখিনি সেলফ হেল্প গ্ৰুপ আৰু ইণ্ডিভিজুৱেলক আমি ইতিমধ্যে আটাইকেইটা বস্তু হেণ্ডঅভাৰ কৰিছোঁ আৰু যিখিনি আমাৰ মাইনৰিটি মানুহ আছে তেওঁলোকে এইখিনি পাই সুখী হৈছে যাতে ভৱিষ্যতে তেওঁলোকে এইখিনি কামত খটুৱাই তেওঁলোকৰ পৰিয়ালটো সচ্ছল কৰিব পাৰে তাৰ কাৰণে চৰকাৰে তেওঁলোকক এইটো দিছে আৰু মই আশা ৰাখি তেওঁলোকে এইখিনি সফল হ'ব क'क्राझार सेरफांगुरि बाजार शोरूमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरूमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्री हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्री, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2000 निफ्राय 3000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।